जोंनाव दा जानाया जोंनावथ' आगोलबो जोङो बायदिसिना एसे रायलायनानै जों गेजेरजों बयनोबो फोरमायहरनाय जाबाय। दा थाङै थाङै आरो बिसोर मानिनाय बायदिबो जाहैनानै आरो दिनैनि दिनाव आरो बिसोरो ट्रेक्टरजों पस्ट लाना फैबावदों। जिहेथु फरेस्टआ मानियाखै बागानखौ मावथारगोन बायदि। दा बिसोरखौ जों पस्ट लाना फैनाय नुनानै दा गामिनि हिनजावफ्रा गासै ज' जानानै दाना ट्रेक्टरखौ जोङो घुरायहरनायानो जाहैबाय हिनजावफ्रा। जोंथ' रायलाय रेन्जार सारजोंबो रायलायदों जोङो। जोंनाव आगोलाव बे जोंनि बरबुरानि जिथु EM मोन बायद' बेबो फैनानै जोंखौ रायलायलांदों जोंजोंनो। दा मावनाय नंला बायदि होनना बुंलांदों बेबो जोंनि उसुबिदानि थाखाय। दा बेयावबो नै दासिमबोआवबो माने बिसोरो खामानिखौ दा आरो मावनांगौ बायदियै फैगासिनो दङ। दा जोंना बेनो जे जों दा बेहाय जुदि मावहोनो जों मावहोनाय नङा रायजो राजाफ्रा बयनिबो माने बेनिबो एसे बयबो बेयावनो बारि बागान मावनानै जों आबाद खेथि मावनानै बेजोंनो सलायनानै जायो। गथ' गथाय लानानै न'खर संसारफोरखौ। दा बिनि थाखायनो जोङो दा सानो जोंनि बे पर्बतझरानि EM मोन बायद' बिथांनिसिमबो जों आगोलाव बहुद बुंहरखाबाय आरो जों बेनोनो जान'निबो होखाबाय। दा जों बेनावनो अनुरद खालामबावो जे जोंनो बे बायद'आ जोंनि नैबे दा फरेस्टनि बागान खालामनो थांनायखौ बायद'आ जाहाथे जोंखौ अननानै जाहाथे बन्द' खालामो। जोंनो बेनो बायद'निसिम अनुरदआ। थारैनो बे लकेल EM मोन बायद'आ सिगां समाव नोंथांमोननो मा खोथा होलांदों जे बावैसो सम नोंथांमोनजों गामियाव फैना सावरायफैदोंमोन? दा बिथाङा बुंलांदों दे जोंनाव सोंदों नोंसिनाव बेयाव बागान खालामोबा मा उसुबिदा जागोन। जों होनदों जे जोंनाव बागान खालामोबा उसुबिदाया बेनो जे जोंनाव जा एफा एनै बयनिबो एफा एनै बारि बागान मावनाय दं, बागानफोर दङ, रबार बागान सोरबा गय बागान, बेजोंनो जों न'खर संसार सलायो। दा बेखौ जुदि फरेस्टआ जुदि बागान खालामनांगौबा जों माहाय मावनानै जानो, जों माजों सलायनो? दा जोंना बेनि थाखायनो उसुबिदाया। मा खोथा होलांदोंमोन बे फैनानै? दा बायद'आ होनदों होमब्लाथाय नोंसिनाव बेयाव मावोब्ला उसुबिदा जाथारगोन। जों औ जोंनावथ' उसुबिदा जाथारगोन, जों बेयाव होनाय नङा। बायद' अबेबा साइड लाना मावनो हागोन। दा गाव बुंलांदों दे होमबालाय बिदिनो जाथ'थोंसै, उनाव आं माबा मोनसे खालामसिगोन। दिनैसिमबो माथो नुनाय बायदियाव बायद'आ जेबो माबाखौनो खालामाखै। दाबो माथो बेयावनो मावनायनि थांखिखौनो लागासिनो। बायद'जों सावरायफिनदों ना सावरायफिनाखै? दा जों सावरायफिननाय जाथ'वाखै। माब्ला सावरायनो थांखि लादों नामा रायजोनिफ्राय? सावरायनो थांखिया जोङो सावरायनांगौ बायदि जानानै फैबाय, सावरायहैनांगोन बायदि सावरायफिननांसिगोन। दिनैबो फैदोंमोन नामा डिपार्टमेन्टनि मानसिया? दिनै डिपार्टमेन्टनि मानसि फैयाखै। माने डिपार्टमेन्टनिफ्राय ओरैनो लेबार फाथायहरनानै जाय पस्ट गायगोन लेबार बिसोरो गारियाव पस्ट लानानै फैदों। DFO जों जेबो सोमोन्दो गैथ'वा। ओहो।